आथिखालाव ससियेल मिडियायाव जानला मोनला बाथ्रा फोसावनाया एसे साननो गोनां आरो गिथावना जाबाय। बाक्सा जिल्ला सालबारियाव सासे सुबुङा ससियेल मिडियायाव बेबायदिनो जानला मोनला बाथ्रा फोसावनायनि थाखाय पुलिसजों हमजादों। बाक्सा जिल्ला सालबारि रौमारिनि बितुपन दास मुंनि सासे सुबुङा आलफायाव हाबनो होनना फेसबुकनि गेजेरजों कमेन्ट लिरनायाव सालबारि पुलिसनि आलासि जानांदों एबा पुलिसजों हमजादों। सालबारि आनन्द बाजारनि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय रौमारिनि बितुपन दासआ साननैसो सिगां फेसबुकनि गेजेरजों कमेन्टआव गावखौनो आं आलफायाव हाबहैनोसै होननानै लिरना बुंथिनानै लानायाव सालबारि पुलिसआ खबर मोनना हमनानै लाबोदों। बितुपन दास मुंनि सुबुंखौ बितुपन दासआ सालबारि पुलिसनि आवथायावनो दं। लोगोसे होखानाय दायनि साजा बायदियै पुलिस केस रेजिस्टार खालामनानै होयो आरो दा बितुपन दासखौ सालबारि पुलिसआ बायदि सोंलु सोंगासिनो दं। लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव बितुपन दासखौ मसलपुर जेलसिम दैथायहरगोन होननानैबो सालबारि पुलिसआ फोरमायदों। उग्रपन्थी সংক্ৰান্তীয় কথা বতৰাত তেওঁ নিজে মেছেজ কৰি থকাৰ ভিতৰত বা বিভিন্ন কাৰ্যকলাপক সমৰ্থন কৰাৰ বাবে আমি বিতুপন দাস নামৰ এজন ল'ৰাক হালবাৰী থানা গোচৰ নম্বৰ 23/22 আমি অলৰেডি গ্ৰেপ্তাৰ কৰি মহামান্য আদালতলৈ প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু তেওঁ বিভিন্ন সময়ত উগ্ৰপন্থীৰ লগত জড়িত কিছুমান একাউণ্টৰ লগতো জড়িত হৈ আছে বুলি আমি তথ্য পাইছোঁ। এইটো আলফা ইণ্ডিপেণ্ডেণ্টৰ লগত তেনেকুৱা আমি খবৰ লাভ কৰিছোঁ। এইটো বিষয়ে তদন্ত কৰি থকা হৈছে। ৰাজন এইটো আনন্দ বজাৰ আউটপোষ্ট আণ্ডাৰত চালবাৰী থানা আৰু ৰৌমাৰী বিতুপন দাস যোৱাকালি আবেলি আটক কৰা হৈছে। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360